नै आंना सालथेया ना एवगासिनो दङ। बैयो ओंखाम लाइन कुकार सालथे मा ओंख्रि? ना भाजाजों सबायजों सामब्रामजों बानलुजों हालदैजों मस्लाजों गासिबो मिक्सिं। नै सबाया रुबाय जोंना सालथेना रुमा मोजांथार। ओंखामा मोनबाय? ओंखामा जाबाय खेंनानै नाय। नै आयौ दैया थाखायो। मा ना मिथिगौ ना इयो कस नाया फिसा फिसाथारनो ओमफ्राय रुपसान्दाबो होनो सान्दाबो होनो सोरबा पामप्लेट ना माबो होनो। नै गेसआ मानसिफ्रा इ गेसखौ नुफेरगोन ना नुफेराखै? खायफा इदिथ' बिराद माने गियोना नै मालाय डाइरेक्ट इयावनो खामानो खुनु गिनो गोनां गैया। गेसआ जानला मानला बेरफुआथ'। गेसआ बेयो गोजौआवसो बिरखोनानै खामहैयो टेनसन गैया। गेसखौ इमान गिनो गोनां गैया। आरो बाल्थिंजों बेफोरबा गोमोरो।